उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखिलियाव नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों जोङो फोरमायनो नागिरदों दाखालि फेब्रुवारि दाननि 7/2022 मायथाइ खालारखालि गोदानै बर' फरायसा आफाद दानायखौ जों गिबिसिनथाराव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो सोंखारिदों। मानोना बर' हारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि थाखानायाव आरो गोदानै फरायसा आफाद दानांगौ बा फरायसा आफादनि गोनांथि जादों बेखौ बर' रायजो राजाफ्रा अनुभब खालामाखै। बेखायनो गोदानै जि बर' फरायसा आफाद दाबाय बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन बिमुं होनानै बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानिफ्राय जों गिबिसिनथाराव सोंखारिदों, गरिहना होदों। मानोना बे फरायसा आफादनि गुदियाव जोङो मोनथिगौ राजखान्थिनि खैसारि दङ आरो राजखान्थिनि खैसारि होनना बुङोब्ला बेयाव थोंजोङै BPF हाग्रामा महिलारिनि दैदेननाय जि BPF राजखान्थि हान्जा बे थोंजोङै मदद होनायखौ जोङो नुदों। बेखायनो नैबे निउस मिडियानि गेजेरजों दिनैनि खौरांगिरिनि मेलनि गेजेरजों जोङो बर' रायजो राजाफोरखौ फोरमायनो नागिरदों बेबायदि फरायसा आफादनिफ्राय जाहाथे बर' हारिया बर' रायजो राजाफ्रा गोजानाव थायो। मानोना बे फरायसा आफादा जातिनि थाखाय मोजां खामानि मावनाय नङा, बरन्स जातिखौ धंस खालामनो थाखायसो बे फरायसा आफादखौ दादों होननानै जोङो दिनै बुंनो गोनां जादों। मानो होनोब्ला थांनाय गोलाव समाव जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव गुबुन गुबुन दल संगठननि दैदेननायाव आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारदोंमोन, बै समाव हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF राजखान्थि हान्जाया बे सोमावसारनायखौ होबथादोंमोन। लोगोसेयै खायदा कौशल बाहायनानै बै समाव हाग्रामा महिलारिया गोदान मोनसे फरायसा आफाद दादोंमोन जायखौ जोङो बिसु होननानै मिथिदोंमोन। गतिके बे बिसुनि गेजेरजों सोमावसारनायखौ होबथानो नाजादोंमोन, गावसोरनि लाबालाबनि थाखाय खामानियाव बिथांमोनखौ बाहायदोंमोन। नाथाय बिसुनि गेजेरजों गावसोरनि खामानिया साक्सेस जायैनि थाखाय, लाबालाबा जायैनि थाखाय गोदानै आरोबाव बर'फोरनि गेजेराव फरायसा मोनसे आफाद दानो नागिरदों। गतिके जोङो सोंखारदों गले गले, मानोना बेबायदि फरायसा आफाद जोंनि गेजेराव आरो दायो गोनांथि गैथ'ला। गमामायैनो जाय फरायसा आफादाव बिबान लादों जोङो नुदों बनजित मन्जिल बसुमतारी बिथाङा नैबे बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियनाव आफादगिरि महरै बिबान लादों। जोङो बुंगोन गोदोबो बिसु बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन जेब्ला दादोंमोन बै बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियनावबो बनजित मन्जिला गाहाय नेहाथारिनि बिबानखौ लादोंमोन। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो नैबे चेनेलनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों जाहाथे बेबायदि जोंनि गेजेराव उल्थां फाल्थां जेरै गोसो जायो बेबायदि हारिखौ जोंनि गेजेराव गुलाय गुजाय लाबोनो जिहेतु षड़यन्त्र खालामगासिनो दङ, बिनिफ्राय जाहाथे रायजो राजाफ्रा गोजानाव थायो। आरो बिथांमोनखौ जोङो खावलायदों जिखिनि जाबाय बिनिफ्राय जाहाथे आरो आगानसेबो आवगायबावा, बे खोथाखौ जोङो दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फोरमायहरनाय जाबाय। थांनाय 6 फेब्रुवारि 2022 खालारनि मोनाबिलियाव मोनसे माखासे खौरां बिजोंनि गेजेरजों बिथांमोना मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै मोनसे गोदान आफाद BNSU होननाय मोनसे आफाद जोङो दानायखौ नुनो मोनदों। बिथांमोना फोसावदों आरो बिथांमोना बे आफाद दानानै माखासे खोथा खौरां मेलनि गेजेरजों बुंदों जे बिथांमोना एबसुखौ सोंखारिनानै एबसुखौ समालोचना खालामनानै जे एबसुआ बर' रायजो राजानि गेजेराव मोजां खामानि मावनो हालिया, बड'लेण्ड सोमावसारनायखौ बिथांमोना गारबाय, बिथांमोना बड'लेण्ड आन्दलन खालामनो हालिया, बेबायदि माखासे खोथाखौ बुंनानै बे आफादखौ दादों। आरो बे आफादनि गुबै थांखियानो बड'लेण्ड सोमावसारनाय आरो बर' हारिनि थाखाय खामानि मावनाय, बे खोथाखौ बिथांमोना बुंदों। नाथाय जोङो मोनसे खोथाखौ बुंनो लुबैदों जे बड'लेण्ड सोदोबा बबेनिफ्राय फैनाय आरो बे गोथार सोदोबखौ सोर जागायजेननाय? दा बे गोथार सोदोबखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मोनसे समनि बा दुलाराय बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बियो मोनसे गोथार सोदोब आरो बियो बर' हारिनि मोनसे मिजिं, मोनसे गोथार सोमावसारनाय आरो बे मोनसे गोथार सोमावसारनाय आरो बे आलादा रायजो बा बड'लेण्ड बे रावखौ बिथांमोना जिबायदि
दिनै गोदानै मोनसे आफाद दानानै बे मोनसे गोथार एबसुनि जि मोनसे सोदोब बे सोदोबखौ बिथांमोना बाहायदों आरो बिथांमोना बेखौ बारस'नानै बा एबसुखौ नेवसिनानै बिथांमोना आलादा रायजो दाबिनायनि खोथाखौ सानदों। दा बेयाव जोंहा बुंनांगौ लागा आलादा रायजो दाबिनायाव जोंहा बुंनांगौ लागा गैया। नाथाय बिथांमोना बर' हारिनि थाखाय खामानि मावनो होनना ओंखारबोनानै गुबुन मोनसे थांखि लानानै फैनायावसो जोंहा गोबां बुंनो लागा दङ। मानो होनोबा बिथांमोना कमप्लिटलि माखासे राजखान्थि हान्जानि बेकिंआव बिथांमोना जोनोम जानाय मोनसे आफाद आरो बे आफादा जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजानि गेजेराव मोनसे गावस्रालायनाय लाबोगोन आरो बेबायदिनो मोनसे दाङाबाजि जोंनि गेजेराव लाबोगोन। दा बिनिखायनो जोङो बेबायदि मोनसे आफाद गोदानै बर' हारियाव बेबायदि आफाद दानायखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा आफाद दानायखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो जोङो लुबैयाखै आरो बेबायदि दाङाबाजि जानायखौ जों लुबैयाखै। गोबां बर'नि जारिमिनाव जों नायोब्ला नुयो जे बर' हारियाव जोङो दैमालुनि सावा दंमारो होननानै बुंनाय बायदि दा गोबां बर'नि सोमावसारबोनाय जिखिनि समफोर जारिमिन बेयाव नायोबा गावजों गाव बुथारलायनाय बेबायदि सोंखारिलायनाय गोबां थासारिखौ जोङो नुदों आरो दिनैनि दिनाव मोनसे बिटिआर एकर्ड जायखौनो गोजोन गोरोबथा होननानै बुंदों बे गोजोन गोरोबथानि उनाव जोंनि बर'फोरनि गेजेराव आरो बेबायदि असान्ति बा गोजोन गैयै थासारिखौ जों माब्लाबाबो लुबैयाखै। दा बिनिखायनो बिथांमोना बे आफादखौ जोनोम होनानै जोंनि गेजेराव गावस्रालायनायखौ लाबोनो नागिरदों। दा बिनिखायनो जोङो बेखौ माब्लाबाबो सहायनो हाया आरो बेखौ जानो होनो हानाय नङा। दा बिनिखायनो दिनै उदालगुरि दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों बिथांमोनखौ सोंखारि हरदों आरो बिथांमोनखौ जोङो खावलाय हरदों बेबायदि बर' हारिखौ गावस्रा गावस्रि खालामनो थाखाय आरो गुबुन बेबायदि माखासे आफाद गोनांथि गैलिया आरो बेबायदि खामानिनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानांगौ। मानो होनोब्ला जोङो बिथांमोनखौ दहाय जोंनि आफादगिरिया बुंलांनाय बायदि जे बिथांमोना गोदोबो BSU होननाय मोनसे आफाद दानानै खामानि मावदोंमोन। बेयाव फेलें जानानै दिनै गोदानै राजखान्थिनि लाबालाबनि थाखाय सोरखौबा राजखान्थिनि गादियाव फज'नो थाखाय बिथांमोना जिबायदि गोदान आफाद दानानै खामानि मावनायखौ दिनै रावबो नुवा नङा गासैबो नुगासिनो दङ आरो मोनथिखायो। दा बिनिखायनो जोङो बिथांमोनखौ बुंनो नागिरदों दिनै रायजो राजानि सिगाङाव जों फोरमायनो नागिरदों जाय बिथांमोना दिनै गोदान आफाद दानानै बिबान लादों बै मानसिफोरनि सिगांनि रेकर्डखौ नायोब्ला सिगांनि बिथांमोननि थासारिखौ नायोब्ला जों नुनो मोनो सोरबाया एबसुजों गाज्रि खामानि मावनायनि थाखाय एबसु अफिसाव लाबोनानै बेबायदि माखासे टर्चार खालामजानायनि थाखाय आरो बेबायदिनो गाज्रि खामानि मावनानै दिनैनि थासारियाव बिथांमोना एबसुनि एगेन्स्टआव एबसुखौ रिभेन्स लानानै बेबायदि आफाद दानायखौबो जों नुनो मोनदों। आरो गुबुन मोनसेया जाबाय राजखान्थि माखासे थासारिखौ लाबालाबखौ नागिरनानैनो बिथांमोना बे आफादखौ दादों। दा बेयाव जोंहा खावलायनो लुबैनाया बेसो जे जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि रायजो राजाफोरखौ आङो खावलायनो लुबैदों जाहाथे बेबायदि आफादनिफ्राय जोंनि लाइमोनफोरा गोजानाव थायो। मानो होनोबा बेबायदि BSU दानायनि गेजेरजों माखासे जोंनि लाइमोनफोरा BSUआव बाहागो लानानै गावनि इमेजखौ खोब गाज्रि खालामनानै लादों। जोङो आफाद दायोब्लानो बायदिसिना आफादाव जोङो बाहागो लानांगौ बे नङा। माखासे आफाद ओरैबायदिबो दङ जायानोखि नोंनि थांना थानायाव गोबां खहा लाबोयो गाज्रि इमेज लाबोयो। बेबायदि माखासे आफादफोराव जोंनि लाइमोनफोरा जाहाथे गावखौनो बावसोमनानै जाहाथे गावनि इमेजखौ गावनि इयुन संसारखौ जाहाथे गाज्रि मुंखौ जाहाथे गाज्रि खालामनानै लाया जोङो बेखौनो जोङो नैबे बिजोंनि गेजेरजों खौरां बिजोंनि गेजेरजों जोङो खावलायनो लुबैदों।